क'क्राझार फ्लाइअभाराव गारि लाखिना दान्दिसे मिथिंगारि नुथायखौ नायना रंजानो एबा गोजोन लानो सानदोंब्ला सांग्रां जादो। नोंथांमोना क'क्राझार नोगोरनि गोदान फ्लाइअभाराव थांनानै फ्लाइअभार गेजेराव गारि लाखिनो सानदोंब्ला सिगाङावनो लोगोआव लाफा 2000 रां। नंगौ, क'क्राझार फ्लाइअभारनि थाखाय क'क्राझार ट्राफिक पुलिस बिफाना गोदान आयेन फोसावना होदों, जाय बे फ्लाइअभाराव गारि लाखिगोन बिथां दायनिगिरिया आन्डार सेक्सन 179 मटर भेहिकल एक्टनि गेजेरजों 2000 रांनि जुरिमाना होनांगोन। क'क्राझार फ्लाइअभाराव गारि लाखिना मिथिंगारि नुथायखौ नायना गोजोननाय लानो सानदोंब्ला बेनिफ्राय जानगाराव थानायानो मोजां। बे बिथांखिखौ क'क्राझार ट्राफिक पुलिस बिफाना लादों फ्लाइअभाराव गारिनि होंगो दोंगो आरो जाब्रबथायखौ गैया खालामनो थाखाय लानाय जादों होनना फोसावथाय होदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि गेजेरजों मिथिना लानि फै। बे बारनिफ्राय नोंथाङा सांग्रां जादो बेनिखायनो नोंथाङा नैबे क'क्राझार नोगोरनि साखाथियावनो नांजाबना थानाय गोदान फ्लाइअभार, बे फ्लाइअभाराव नोंथाङा बेरायनो फैनायजों लोगोसे बे फ्लाइअभाराव नोंथाङा गारि लाखिना दसे जिरायथ'नो, दसे थाबथानो जुदि नोंथाङा सानदोंब्ला बे बारनिफ्राय नोंथाङा सांग्रां जादो बेनिखायनो नोंथाङा नैबे क'क्राझार ट्राफिक पुलिसनि जै नोंथाङा 2000 फाइन मोननो हागौ। नंगौ, बे समाव आङो दङ क'क्राझार नोगोरनि साखाथियावनो नांजाबना थानाय नैबे गोदान फ्लाइअभार, बे फ्लाइअभाराव आङो दङ। बावैसो सिगाङाव क'क्राझार ट्राफिक पुलिसनिफ्राय मोनसे आयेन फोसावना होदों आरो बे आयेननि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों बेवहाय क'क्राझार फ्लाइअभारनि जे गेजेरनि बाहागोआव गारि लाखिनाय गोबां जों समावनो नुनो मोनदोंमोन आरो बेवहाय बिथांमोना लिरना होदों नो पार्किं आरो बेनि पेनाल्टि हिसाबै अफेन्स हिसाबै आन्डार सेक्सन 179 I MB एक्टनि गेजेरजों नोंथाङा फाइन 2000 नोंथाङा पेनाल्टि जागोन, थामहिनबा नोंथाङा जरिमाना मोननो हागौ आरो बेखौ क'क्राझार ट्राफिक पुलिसनि बिथोनाव बेखौ मावनाय जादों। नोंगौ, गोबां समावनो बे जायगायाव बे नैबे ब्रिजआवनो नैबे फ्लाइअभारावनो गोबां बार गारि लाखिनायनि जैनो थांलाय फैलायनि थाखाय जोबोद उसुबिदा बे जानायखौ नुबाय थादोंमोन आरो लोगोसेनो बेवहाय गोबां समावनो सम बे जायगायाव एक्सिडेन्ट जानायखौबो जोङो बे समाव सम जों खोनानो मोनो आरो नुनो मोनो आरो बेखौ नोजोर बोनानैनो बेवहाय गोबां सुबुंफोरानो थांलाय फैलाय जानायनि थाखायनो बेवहाय ब्लक जानायखिनि बेखौ क'क्राझार ट्राफिक पुलिसनिफ्राय बे हाबाफारिखौ लानायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय नो पार्किं बिथांमोना लिरदों आरो नो पार्किं लिरनायजों लोगोसे बिथांमोना अफेन्स आन्डार सेक्सन 179 I MP एक्टनि गेजेरजों जाय बिथाङा बेवहाय गारि लाखिगोन, गारि लाखिना बिथांमोना थागोन, बिथांमोननि थाखाय 2000 फाइन, 2000 पेनाल्टि बिथांमोना होनांगोन आरो बेखौ फोसावना होदों क'क्राझार ट्राफिक पुलिसनिफ्राय बे बिथोनखौ फोसावना होदों आरो जाय बिथांमोना बे मानियालासिनो बे जायगायाव गारि लाखिगोन आरो गारि लाखियोब्ला नोंथाङा बे पेनाल्टिखौ होनो नांनो हागौ आरो बे गोख्रों आयेनखौ बा बे गोख्रों बिथांखिखौ लादों क'क्राझार ट्राफिक पुलिस बिथांमोना बे गोख्रों बिथांखिखौ लादों। बे जायगायावनो गोबां सुबुंफोरानो बे जायगायाव फैनानै बेनि समायना नुथाय, बे नुथायखौ देखायफैयोबा थामहिनबा बिथांमोना नायफैयो। समायना बे जायगायाव थानो मिथिंगायारि नुथाय, बे नुथाया जोबोदनो बेहाय समायना नुयो, जायनि थाखायनो गोबां सुबुंफोरानो बे जायगायाव फैनानै बेनि जे मुहिनां थासारि बेखौ नायफैयो आरो बेवहायनो फैनानै मोनाबिलि समाव सोरबा सुबुंफोरा बे जायगायाव फैनानै गावनि लाबोनाय गारि, बे गारिखौ साइडआव पार्किं खालामनानै लोगोसेनो बे जायगायाव दसे जिरायलांनायखौ जों नुनो मोनो आरो बेखौनो नोजोर बोनानै जिहेथु लामाया फिसा बा फ्लाइअभारा फिसा जानायनि थाखाय गोबां थांलाय फैलाय थासारि बा थांलाय फैलाया उसुबिदा जायो, जायनि थाखायनो बे गोख्रों आयेनखौ क'क्राझार ट्राफिक पुलिस, बे ट्राफिक पुलिसा बे आयेनखौ लानाय जादों आरो जाय बिथांमोना पेनाल्टि खालामगोन, बे पेनाल्टि खालामग्रा बिथांमोना 2000 फाइन होनांगोनखौ बे समाव क'क्राझार ट्राफिक पुलिस, बे ट्राफिक पुलिसा फोसावदों। बे समाव नोंथांमोनखौ नैबे समाव बेखौनो खावलायगोन जाय बिथांमोना बे जायगायाव फैनो गोसो बा फैयोब्ला गावबा गावनि जे गारि, गावबा गावनि जे बाइक बेखौ लानानै नोंथांमोना नैबे फ्लाइअभार गोदानै बानायजानाय जे फ्लाइअभार सायाव नोंथांमोना गारिखौ दा लाखिफै आरो बेवहाय
बेनि थाखायनो दा लाखि जिहेथु बेवहाय गोबां थांलाय फैलायनिबो उसुबिदा जायो, गोबां बेवहाय समावनो एक्सिडेन्ट जानायखौबो जों नुनो मोनो। जायनि थाखायनो बे बिथांखिखौ लादों क'क्राझार ट्राफिक पुलिसा। नोंथांमोनाबो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि जे बुंथि, नोंथांमोननि सान्थौ, नोंथांमोननि जे बुंनो गोनां बाथ्राखौ कमेन्ट्सनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांमोना फोरमायनो हागोन। नैबे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों क'क्राझार ट्राफिक पुलिसा लानाय जे मोनसे गिदिर बिथांखि, बे बिथांखि बायदियै जाय बिथांमोना फ्लाइअभारनि सायाव गारि लाखिफैगोन, जाय बिथांमोना बे जायगायाव गारि लाखिनानै बेनि समायना नुथायफोरखौ नायनो गोसोफोर, बिथांमोना फैयोब्ला गारिखौ बे जायगायाव लाखिनाङा होननानै बिथांमोना क'क्राझार ट्राफिक पुलिसा गोख्रों बिथांखि होदों। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे रिपर्टखौ दिन्थिबाय।